खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव बीटीसी बिसायख'थिनि गोख्रों बारा जेरैबो बारगासिनो दं आरो जानो गोनां बिसायख'थिया गेजेराव बारा सान गैलिया बेखौ नोजोर होनानैनो सानफ्रोमबो थाद'नाय गैयै जयनिं हाबाफारियाबो सोलिगासिनो दं आरो प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल दोलोखौनो गुबुन गुबुन दोलोनि मावथि सोद्रोमाफोरा मोजां मोननानै फिन सरकाराव लाबोफिननो थाखाय इउ पिपल दोलोआव जयनिं जानायखौ जों बे समाव नुनो मोनगासिनो दं थिग बेबादिनो 12 नं सालाकाथि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि सुबुंफोरा लरेन्स इस्लारि बिथांखौ बिजाथि मोननो हानाय लोगो लोगोनो सान हर थाद'नाय गैयै गोबां रायजो राजाफोरा इउ पिपल दोलोखौ मोजां मोननानै इउ पिपल दोलोआव आखाइ हमफैदों थारैनो जों बुंनांगोन दि बिथां प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल दोलोआ जेरैबो बिथिङावनो जौगानाय हाबा मावबोदों आरो इयुननि समावबो मावलांबाय थागोनखौ मिथिनानै गुबुन गुबुन दोलोनि गोख्रों मावथि सोद्रोमाफोरा इउ पिपल दोलोखौनो फिन सरकार दाफिननो थाखाय गोख्रोङै मदद होनाया बे समाव सोलिगासिनो दं মই ইমান দিন বিজেপিৰ হৈ কাম কৰিছিলোঁ কিন্তু বৰ্তমান যুগত দেখা পাই আছোঁ ইউ পি পি এলে যিটো কাম কৰিছে ৰাইজৰ হৈ আৰু আগন্তুক দিনত আমাৰ সংখ্যালঘু ৰাইজৰ হৈ যাতে ভাল কাম কৰে বা ভাল কাম কৰিব সেইটো আশা ৰাখি আমি আজিৰ দিনত ইউ পি পি এলত যোগদান কৰিলোঁ এইবাৰ আমাৰ এইখন সমষ্টিৰ চালাকাটি সমষ্টিৰ লৰেন্স ইছলাৰী ডাঙৰীয়াক আমি বিপুল ভোটত জয়যুক্ত কৰিম বুলি আশা কৰিছোঁ আৰু এইবাৰ আমাৰ বিটিএডি অঞ্চলত ইউ পি পি এলৰ চৰকাৰ আহিব এইটো 100% খাটাং আমি সকলো ৰাইজে দলে বলে ভোট দি ইউ পি পি এল দলক আমি বিপুল ভোটত জয়যুক্ত কৰি আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ গঠন কৰিবলৈ সহায় সহযোগিতা কৰিম ধন্যবাদ নমস্কাৰ আজি ইউ পি এফ দলৰ মানে আগত বি পি এফ দলত থকা মানুহবিলাক অনেক মানুহ জইনিং হ'ল কাৰণ আমি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নিয়ম নীতি ভাল পাইছোঁ যাৰ কাৰণে আমি এই দলত জইন কৰি লওঁ ভৱিষ্যতত যাতে আমি মানে সুযোগ সুবিধা পাওঁ আর কি ইয়ার কারণে আশা কৰিলোঁ আর কি কারণ কথা হল কি ইউ পি এল সরকারের যেটো নিয়ম নীতি আমি ভাল পাইছোঁ আর লরেন্স ইছলারির নিয়ম নীতি কথা বার্তাত সন্তুষ্ট হয়ে আমি তেখেতৰ দলত মানে যোগদান কৰিলোঁ মানে দলটো ভাল লাগিছে আৰু যাতে চিৰস্থায়ী আমি তেখেতৰ সহায় সুবিধা মানে যাতে পাওঁ সেইটো আশা কৰি আমি মানে তেখেতৰ দলত যোগদান কৰি লওঁ জিন্দাবাদ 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 লরেন্স ইসলারি জিন্দাবাদ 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 লরেন্স ইসলারি জিন্দাবাদ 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 ইউপিপিএল জিন্দাবাদ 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 ইউপিপিএল জিকি বয় ইউপিপিএল জিকি বয় ইউপিপিএল জিন্দাবাদ জিন্দাবাদ ইউপিপিএল জিন্দাবাদ জিন্দাবাদ मा फोरमायगोन नैबे 12 नं सालाकाथि बियाबाव सान हर गोबां इउपिपिएल माबा दोलोखौ मोजां मोननानै जगदान जागासिनो दं बे बिथिङाव मा फोरमायगोन आं गिबियाव दिनै नोंथांमोननि बे मिडियाखौ आङो साबायखर बावग्रोगोन आरो बे मिडियानि गेजेरजों आं फोरमायनो सानदों दिनै जोंनि सालाकाथि समस्थियाव जयनिं दिनावनो खनथाम खनब्रै जयनिं जागासिनो दङ आरो थिग बिदिनो दिनै कालिफुख्रि प्राइमारिनि सिङाव नैबे खावनिबासा भाटिपारा गामियाव दिनै माइनरिटी समाजनिफ्राय दिनै 110 जनसो दिनै जइन जादों बेयो जोंनि थाखाय खोब मोनसे आनन्दनि दिन आरो जोंनि थाखाय खोब सेटिसफेक्सन निउज मानो होनोब्ला दिनै बिथांमोनहा गावसोरनो जोंनि एमएलए सार आरो जोंनि बिजाथि लरेन्स इस्लारि सारखौ लिंहरनानै गावसोरो जइन जानाय बे प्रग्रामखौ लानाय जादों आरो बिथांमोनहा दिनै जा रोखोम माने गोसो खुसियै माने जोंनि इउपिपिएलआव लरेन्स सारनि आखाइजों बा जोंनि 12 नं सालाकाथि समस्थिनि बिजाथिनि आखाइजों दिनै बिथांमोनहा जइन जाबाय दा बिनिफ्राय हमनो हायो जोंनि सालाकाथि समस्थियाव दिनै जों इउपिपिएल हिसाबै देरहागोननि रोखा सिनारिखौ जोङो दिनै माने नुबाय आरो देरहागोना खाथां सालाकाथि समस्ति जइन जाबावनांगौआ जोंहा प्रग्रामानो जोबा जइना दिनै जाबाय मैया थांनायाव फुंनिफ्रायनो मोनथामसो टीमा जइन जादों मैयानि दिनावनो बुंनो थाङोब्ला जोङो 200 जनसो जइन जानाय जादों दिनै 100नि बारबाय आरो गाबोन माने जइना दैलि जइन जाबाय थायो जोंना सालाकाथि समस्ति हिसाबै दा ओंखायनो जोङो दिनै जा नुदों सालाकाथि समस्तियाव जोंनि इउपिपिएल पार्टिखौ मोजां मोननानै फैनाया अकल मुस्लिम समाजनिल' नङा दिनै आदिबासि समाज आरो राजबंशी समाज नाथ समाज
माने हिन्दी भाषी माइनरिटि समाज बिथांमोनहा दिनै लोब लोब जगदान जागासिनो दं आरो दिनै नै दहायसो 2 घन्टासोनि आगोलाव लुंसुङाव आदिबासी समाजनिफ्राय 150 जनसो जोंजों जगदान जादों दा बेफोरनिफ्राय जों रोखा बुंनो हायो डेफिनेटलि जोङो देरहागोन सालाकाथि समष्टि हिसाबै सिगां माबायदिमोन आगोलनि समयखौ रायखाङोब्ला जोङो दिनै जा रोखोम जइन जादों बेफोरबादि परिबेसखौ जों मोनाखैमोन मानो होनोब्ला बै समाव हयथ' गुबुन सम्प्रदायनि गेजेराव जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल पार्टिनि माखासे सिन्था सरसा कनसेप्ट फिल'सफि आइडिय'लजि परिकल्पना बेफोरखौ हयथ' बिथांमोना रियेलाइज जानो हायाखैमोन बा बुजिनो हायाखैमोन बा फोथायनाय लाबोनो हायाखैमोन नाथाय दिनै ओरैबायदि लोब लोब दा जों बिनिफ्राय बुंनो हायो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएलनि जिनाखि सिन्था धारना बेयो जाहैबाय बिटिआर ओनसोलाव बिभिन्न जाति गस्थिखौ खौसे खालामनानै आवगायलांनाय 35 लक जनगणखौ एखे लेभेलावनो जोङो आवगायनानै खामानि मावलांनाय जार फलाव दिनै जोंनि प्रमद बर' सारा 26टा जाति जनगोष्ठीखौ दिनै मोनसे भिजन डकुमेन्ट मोनसे सृष्टि खालामनानै दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव बिभिन्न जाति गोष्ठीखौ मोनसे एट्राक्टिभ खालामनानै दिनै मोनसे रियेलाइज खालामनो हाबाय दा बेयो जोंनि थाखाय बिटिआर ओनसोलाव मोनसे खोब मोजां लक्षण होननानै आं सानो